जिनाहारि खालामग्राफोरखौ हनै लाबोबाय हनै मोखांखौ देखायजोबनो नाजाथारगोन आं भिडिअ जोबैनि सिगां रेपिस्ट ना मा होनोमोन बिथांमोनखौ नायनो हागोन नोंथांमोना आरो बुजिनो हागोन। जिनाहारि खालामजानाय बिनानावखौथ' ओरैनो हगारनो हाया आं नैबे आखायाव मा लादों मिथिखाबाय दां। थ' न'खरावथ' जेबो गैया दा खोनानाय बायदिब्ला गामिनि मानसि फैदों ओइ र' ओमफ्राय गामिनि मानसिफोरबो दंफैयो बिमाबो जेबो रोंखाया बेसारा। ओमफ्राय नैबेखौ सासे मानसि हरदों दै बेखौ थेंक्स हरनो दाबाव आंनावबो सोङाखै मायाखै हरखांनानैसो खिथाबाय नोंनि एकाउन्टाव बिदि सोनानै हरबाय आङो बे आगैनो बिनानावनो एसे जाग्राफोर मोजां फिथाइफोर बायना होदो देहाया माबायदि जानानै लुबैबा बिदि होनबाय। थ' जाय बिदि थेंक्स खालामजाग्रा 11 जन गाहाम दा जों खोनानायाव मुस्लिमफोरजों जिनाहारि खालामजानाय बिसोरखौथ' ओरैनो हगारनो हायाना जोङो ना। इयाव मोनो बै आंनि लोगो बैनाव मोजां मोजां मोनो आदसा बिदि ओमफ्राय फिथाइ सामथाइ बायनानै लानानै थांसै ओमफ्राय मा जामारगासिनो दंबावो मैयाथ' जों हरसिम दंखायोमोन दा सिमाव माबायदि हालोदा माखासे इनफरमेसन कालेक्ट खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजागोन आरो ना। सोग्रोनानै दासो हगारबाय साइडखौ नैबेनाव लांफैबाय थायो आं बिराद मोजांनि सिगांनिफ्रायनो लाग्रा नालाय मोजां बुस्थु हरो आरो बियो। ओमफ्राय बे पुलिस पइन्टनि सेराव बे फैसाजों मोनसे खोथाया बेबो सासे फल'वारा खिथाहरगासिनो दं आंनावहाय बड'लेण्ड बुब्लिजों एसे जालायनाय बिदि नुदोंमोन नालाय ओमफ्राय आं रावखौबो नाम होनो साना निउस चेनेलफोरखौ खिन्थु सोरबा अबेबा पर्टेलाव मावग्रा दां बिथाङा आं एसे सिनायखाबाय एमजे हिन्जाव गुन्दा मादा बुंहरदोंनो बै सिख्लानाव ओमफ्राय बै सिख्लानाव खिथाहरफिनजोब्बाय। थ' मा बुङो बिदि बुंखुमानाङा मालायनाव ब्रादार डाइरेक्ट लाइभआव फैनानै बुंफैयो आं बेखौसो लुबैयो आरो नोंनि न'खरनि सोरखौबा माखौबा आं गाज्रि खालामदोंबा अब्ला डाइरेक्ट एफआइआर हैथां आं बिदिसो बुङो जेबो नङा। थ' आंनि गोरोन्थि जादोंबा आं माथो बुंबावनो जावनानैसो लायो आं गावखौनो जावनानैसो लाखानांगौ। थ' बेयाव थांग्रोनि बेखौथ' दोनथ'बावबाय आं सोरबा मिथुननो बिदि बुंहरदोंनो रेकर्ड लाजोब्बाय आं रेकर्ड दंजोबो गोनां जायोबा होगोन आं जेबो नङा। ओमफ्राय बे आगैनो फिथाइफोर लाग्रोनि पम'ग्रेनेट लाबाय आंगुर लानोसै ओमफ्राय कलটো ভাল আছে নে বেমারে কি কল দেব দাদা দিব নালাগে না লাগিলে মৌসুমী মালটা দিও মৌসুমীটা বিরাট ভালো বস্তু কোনটো এই যে দে तुरंत एनार्जी आहे इथे बिराट भाल बसतो थेंक इउ सै बेखौ जों लाबाय नै आगैनो पम'ग्रेनेट मौसुमि ओमफ्राय बै आंगुर गोजाया दा बेखौ स्पन्सार हरनाय टाइप आंखौ शकिं जालायनाय हरनाया जाहैबाय जोंहा ब्रादार एन्थनी ब्रादार एन्थनीनि आं डिटेल्स बुंनो जायफ्रा बेंगलराव मोजां स्टाइ खामानिफोर मावनोब्ला बिथाङा दाख्लै बुंदोंमोन किसुमान आपडेट होबाय थादों बिथांनाबो इउटिउब चेनेल दं बै टाइटेलाव थांनानै नायबा नुगोन बिथांजों जगाजग खालाम नोंथांमोना जायफ्रा बेकाराव दंब्ला गोसो जानायफ्रा आरोना मोजां हटेलफोरावहाय हटेल मेनेजमेन्ट टाइप बिथांमोनजों कन्टेक्ट लानो हागोन मानो होनबा बिसोर मोजां पजिसनाव दं दायो ओमफ्राय थांनि दायो नायनि नेबाय था रायजोफोर क'क्राझार टाउन मेन टाउन खाथिनि नैबे फ्लाइअभार जाबाय रेलवे ट्रेक फिन हस्पिटाल मोनफैबाय जोङो थांबाय नामा पुलिसफोराथ' गैला माथो गारिया गैखाला फैलायबाय नै मस्ट साफा बिउटिफुल वान्डारफुल प्लेसआवहाय जोंना मोखां देखायला नैबे आयंआ बिमानो फैबाय आं हमजाग्राफोरनि फुल भिडिअ लाबोगासिनो दङ नोंथांमोननि सिगाङाव दा बिनि सिगां आदा थुब्लावनियाव नाजानांसिगोन बायदि मोनबाय आं मोदोमफोरखौ ओरैनो मेसिनाव आं नाजाला मेसिनफोर दं नै बे 3.5 लेक्सनि मेसिन मोदोमखौ नाजोबो बियो ओमफ्राय ए टु जेड बेमार नायग्रा नैबे बेफोर बिराद दङ मेसिनफोरबो बिराद दङ खिन्थु आं आखाइजोंसो माबा जागोन गोदोना थ'फ्रा मैयाबो मोजां उन्दुनाय गैया दाख्लैबो उफाय गैयाना जिखुनु जोंनाथ' बिदिनोसै थ' जेखियानो जाया जेसेबां हायो जायखि गाज्रि नुवा माया नोंथांमोन रायजोनि लुबैनाय बायदि माखासे समफोरावहाय खारनो जेसेबां हायो नाजागोन गावखौनो फेंनानै दा नायनानै लानो हागोन आरो थुब्लावनिखौ आरो नोंथांमोनाबो मस्टलि कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन बेवहाय क'क्राझार MRM सेरावनो हस्पिटाल सेरावनो ओरैहाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार होबानो नुखागोन माबायदि खालामो नायनो हागोन आं खालामजानोसै हाथारला आं
दाथ' नांथ'लालाय रावबो Loose, relax. Wow. Loose, relax. Wow. दासो स्रां मोनजोबलायबाय स्रां मोनजोबबाय फुरानो नोंथांमोनाबो फैनायबा मिथिगोन मा दंथाय आखायाव बिसिना जादुसि दं ना मा दं बड'लेण्ड थेरापि सेन्टार थ' बेबायदि खालामो आं आखाइजों खालामजादों आरो ना ओमफ्राय मेसिनफोरबो दंजोबो गासिबो एक्सेसरिसफोर गासिबो मोनजोबगोन आं लकेसनखौथ' खिन्थाखाबाय जोंहा MRM हस्पिटाल सेरावनो अमश्री हटेलनि ओरै सोनाबहा होनबाबो गोरोन्थि जानाय नङा सोनाब खोला ओरैहाय नायबानो नुखागोन थ' बे आरोना नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन ओरै आदा थुब्लाबो गोबां खस्थ' खालामबाय बेसारा ओरै मैयानिफ्रायनो किसुमानखौ माने मिथिहोनायाव नोंथांमोननो जा देखायनो हादों आं मोनायावहाय ओंखाम हैनाय मानायनिफ्राय लानानै बेबो बिथाङाबो दंफाबाय थाखायोमोन आरो लोगोसे जायफ्रा नायनो गोसो होदोंमोन पुलिसा बुंबावदोंसोमोन लानाङालै होननानै लानाङा भिडिअ होननानै ओमफ्राय आं बुंहैदों ओंखायनो ओरै माखासे मेदाममोनबो दंमोन मानो लानाङा बिसोर हिन्जावफोर नामा होननानै अब्लाबो भिडिअफोर लाबाय नोंथांमोननो देखायनो नाजागोन दायो जायफ्रा रेपिस्ट होननानै दा फोरमान मोनदों बैसोआ बारा गिदिर नङा खिन्थु बिनिफ्रायनो खोनाबावदों एबसुफ्राबो मख'गासिनो दंखायो जे बिसिनि खुगानिफ्रायबो राव गबावदों गेदेरफोरबो दंनो जायखौ लानानै खायफा जोङो पर्टेलफोरावहाय 11 जनबो होननाय खोनादोंमोन ना गेदेरफोरखौ अब्ला बै गेदेरफोराबोथ' हमजाथारनांगौ ना नंगौना नङा रायजोआ मा लुबैयो दायो गोबां कमेन्ट होगोन आं कमेन्टखौ नायस्लाबजोबनो हाया किसुमानखौ बिराद बुरजा कमेन्ट रिप्लाय हरनो हायाखै आं किसुमान भिडिअफोरनिखौ अननानै निमाहा खालाम लोगोसे जायफ्रा बुजियैफोरखौ खायफाया सासेनिखौ रिप्लाय हरलायनो हायो गोसो गुदुंफोरा हरनोब्ला थ' बिदिब्ला नोंथांमोना नुबाय नै नुनायावसो उन्दै दारि ओंखारहांबावनाय डेन्जार बुस्थु मानो लब जायोलै बर' सिख्लाफोरखौ जोंनिखौहाय माखासे माने बुजिनानै मोना आं नोंथांमोना बुजिबावनानै कमेन्ट होलाय दा बिसोरखौ लांदों टेस्ट बानायगोन आंनि आन्दाजावहाय टेस्ट बिसिनि ओमफ्राय नै लाबोफिनबाय दायो गोबावनि उनाव लाफिननाय जादों आरो ना ओमफ्राय बाव पुलिसा बादा होदोंमोन दे आंखौ लानाङा होननानै आं ओंखायनो सोंहैदों मानो लानो मोना हिन्जावफोर नामा बियो होननानै गिदिरफोरबो दं होननाया बिसोरो सासेया खुगा खेवदोंमोननो मा बुंनो सानो बिनि सायाव कमेन्ट